सानसेखालि मोनसे नखराव मोनसे गामियाव सासे बिफाया बिसाजोनो सानसेखालि आइफन मबाइल गिफ्ट होदोंमोन आरो सानसे माखासे दिनफोरनि उनाव बिफाया सोंबाय, बिसा आइफन मोननायनि उनाव नोङो मा खालामखो? अब्ला बिसाजोआ बुंबाय, बाबा आं सिगाङावनो स्क्रिन गार्ड आरो कभार अर्डार खालामखाबाय। बिफाया बुंफिनबाय, मा बिसा नोङो बिदि कभार अर्डार खालामनो सोरबा थिनदों नामा? अब्ला बिसाजोआ बुंफिनबाय, ओहो बाबा रावबो थिनाखै। बिफाया बुंबाय, मा नोङो सानदों नामा स्क्रिन गार्ड आरो ब्लेक कभार अर्डार खालामनानै आइफननि माबा मोनसे जागोन? अब्ला बिसाजोआ बुंबाय, नङा बाबा, आइफनखौ स्क्रिन गार्ड आरो ब्लेक कभार होनानै सालायोब्ला गाज्रि जानाय आरो बायनायनिफ्राय सेभ खालामनो हायो। बिफाया बुंफिनबाय, अ बिदिब्ला कभार होना सालायोब्ला नुनायाव गाज्रि नुनाय नङाना बिसा? अब्ला बिसाजोआ एसे रागा जोंनानै बिफाखौ बुंबाय, नङा, जाहाथे आइफना गाज्रि जाया बेनिखायनो आं स्क्रिन गार्ड आरो ब्लेक कभार बिहरदों बाबा। अब्ला बिफाया बुंबाय, बि कभार होदेरनानै आइफनखौ गाज्रि नुनाय नङाना बिसा? अब्ला बिसाजोआ बुंबाय, नङा बाबा, आइफनआ कभार होदेरना सालायोब्ला बिनिख्रुइबो बांसिन समायनासो नुबावगोन। आरो अब्ला बिफाया थोंजोङै नायनानै बुंनायसै, बिसा आइफननिख्रुइबो समायनासिन नोंनि महर मुस्रिया आरो नोंनि समायना मोखां आरो देहा सोलेर आरो बे नखर, समाज, हारि आरो हादरनि नों सासे सम्पथि। नों गावखौ मोजां हिनि कभारजों नोंनि सोलेरखौ मोजाङै कभार खालामोब्ला आइफननिख्रुइबो साबसिन आरो समायनासिन नोंखौ नुगोन बिसा। बिनिखायनो नोङो गावनि मोदोमाव ससेल' हिनि कभार खालामना गावनि मोदोमखौ गाज्रि खालामनो दासान बिसा। बिनिखायनो नोङो गावखौ खैफोदनिफ्राय रैखा खालामनो थाखाय नोङो नोंनि समायना महरनि थाखाय आबुं हिनि कभार खालामथारनांगोन बिसा। अब्ला बिसाजोआ बिफानो जेबो फिननाय होनो हायैयाव गंनानै दुखुजों सिरि सिरि गाबबाय थानायसै। लोगोफोर, काहिनीजों लोगोसे साफ्रोमबो आइजोफ्रा बुजिना लादो, हारि आरो धोरोमनि खोथाखौ सिन्था खालामनानै गावखौ सांग्रां खालामनो नाजादो। लिरगिरि मुसाहारि बिथां। आङो बिथांनि आबुं मुंखौ मिथिनाय जायासै, अन्नानै क्षमा खालामगोन होननानै नोंथांखौ आसा खालामदों लोगो। अन्नानै नोंथाङा दिनैनि बे आं फरायनानै होनायखौ नोंथाङा खोनायोब्ला अन्नानै नोंथाङा नोंनि मुंखौ आंनो इनबक्सआव खोन्थाहरनानै लानो हागोन। आङो नोंथांनि लिरनायखौ बिराद गोजोननाय मोन्दों आरो बयखौबो मिथिहोनो थाखाय दिनै आं बेखौ नोंथांमोननि सिगाङाव फरायनानै मोनसे MP3 महर खालामनाय जाबाय। अन्नानै निमाहा खालाम। जोंनि हारियाव, समाजाव दिनै गोबाङानो खान्दा जि गाननानै गावखौ हलाय खालामलांबाय। दिनै बाइबेलाव बुंदों, हुदा बिजाब 22:5 सिरियाव, जाय खसाबखौ हौवाफ्रा गानो बेखौ हिन्जावफोरखौ मानना खालामदों आरो जाय खसाबखौ हिन्जावफ्रा गानो बेखौ हौवाफोरखौ गाननो थाखाय बाइबेला मानना खालामदों। मानोना इसोरा बुंदों,
जायफ्रा बैफोरबायदि खसाबखौ गानो जोंनि इसोरा बेफोरखौ हामजाया होननानै हुदा बिजाबाव रोखा रोखा जावले जावले बुंनाय दं लोगोफोर। अन्नानै नोंथाङा नायहैनो हागोन हुदा बिजाब 22 सिरियाव। एसेनोसै लोगोफोर, हामबायसै। थेंक इउ फर वाचिं।